जे साफ्रोमबो सरकारा फैनायनि उनाव बिटिसिनि सिङाव थानाय बेसेबां मास मिडिया जर्नालिस्टफोर दङ जर्नालिस्ट वेलफेयार फान्डनि नामाव 10 कोटी फैसा होनायनि खोथा बुंदोंमोन। मानो होनोबा जोंहा बिटिसि ओनसोलाव गोबां संग्राम सोलिदोंमोन। बर' बिजोंनि जेंना, दैबानानि जेंना, रायजो राजानि जेंनायाव जोंहा मास मिडिया बे टिभिआनो जा बा पर्टेल निउसआनो जा बिथांमोना गोबां कन्ट्रिबिउसन दङ। दा प्रमद बर'आ सरकार फैनायनि उनाव 10 कोटी रां होनायनि खोथा दंमोन, थाइसेबो होआखै। बेनि उनाव फरायसाफोरनो साफ्रोमबो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव फरायनाय मास्टार डिग्री आरो ग्रेजुएशन खालामबाय थानाय फरायसाफोरनो 2500 रां होनायनि खोथा दंमोन। सासेबो फरायसानो 2500 रां बे 3 बोसोराव होआखै। बेनि उनाव दिनै सेंग्रा सिख्लाफ्रा बिपिएफ दोलोआव जयेन जादों। नोंथांमोना नुदों बिए पास एमए पास जानानै दिनै गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा बिपिएफ दोलोआव जयनिं जानो थाखाय जगाजग खालामगासिनो दङ। दाखालि बावै जोंनि CWC आवबो गोबां फ्रेश गथ'फोर निउ जेनेरेशन मास्टार डिग्री पास जानानै बिथांमोना बिपिएफआव जगदान जादों। खारन बिथांमोननि फिउचारखा हाग्रामा महिलारि सारखौ लानानै बिथांमोना नुदों। ओंखायनो दिनै फरायसाफोर इयुथनि लाइफखौ दंस खालामदों इउपिपिएलआ। 19,000 टेट पास जानानै दङ। 2021 मायथाइयाव 2021आव आसामाव टेट एग्जाम खुंदोंमोन समग्र आसामाव। बिदिनो आसाम पार्टनिया सब एपइन्टमेन्ट मोनलांजोब्बाय। बिटिसि पार्टनि टेट पास जानाय 19,000 बिथांमोना दिनै साख्रि मोनाखै, सोरनाबा बैसो बारलांनोसै। दा बेफोर दुखु दाहाखौ मानाव गेदेर प्रमद बर'आ बुजिया। ओंखायनो दिनै यां जेनेरेशना गावनि फिउचारखौ सेफटि होनो, समाजनि खामानि मावनो, ओनसोलनि डेभेलपमेन्ट, ओंखायनो दिनै बिपिएफ दोलोआव लोब लोब यां जेनेरेशनाबो फैदों। सोरबा बिजेपि खालामनायाबो फैदों, सोरबा इउपिपिएल खालामनायाबो फैदों। खारन साफ्रोमनिबो गोसोआव दा बेखौल' बुजिबाय जे प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव। बिटिसिआ जोंनि बिटिसिखौ बासायनांगोन। बिटिसिआव थानाय एडुकेसन इन्स्टिटिउसनफोरखौ बासायनांगोन। बिटिसिआव थानाय साख्रि बाख्रि मोननो नांगोन। दिनै प्रमद बर'खौ आबादारिफोराबो गाज्रि मोनो, प्रमद बर'खौ कन्ट्रेक्टरफोराबो गाज्रि मोनो, प्रमद बर'खौ फोरोंगिरिफोराबो गाज्रि मोनो, प्रमद बर'खौ लाइमोनफोराबो गाज्रि मोनो। दिनै ओंखायनो लाइमोनफोराबो खावलायदों सोलायनायखौ नांगौ, आबादारिफोराबो सोलायनायखौ नांगौ, कन्ट्रेक्टर एस'सिएसन कन्ट्रेक्टरफोरनोबो सोलायनायखौ नांगौ, आरो जोंनि गुबुन गुबुन हारि माहारिफोरनोबो सोलायनायखौ नांगौ। ओंखायनो हाग्रामा महिलारिखौ पावाराव लाबोनो आरो बिपिएफखौ देरहाहोनो थाखाय सेंग्रा सिख्ला कन्ट्रेक्टर फोरोंगिरि बिभिन्न जाति जनगोष्ठिया दिनै जुजिगासिनो दङ। ओंखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों सोरबा जुदि गिदिर मानसि जानो सानो, सोरबा जुदि हारिनि खामानि मावनो सानो, सोरबा जुदि ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खामानि मावनो सानो, नोंथांमोना जुदि फेमिलियावनो एमएलए मन्त्रि गैया, नोंथाङा जुदि फरायनाय समाजनि खामानि मावनो लुबैयो, नोंथांमोना फै। नोंजों हाग्रामा महिलारि सार दं आरो नोंजों इसोरा दङ। ओंखायनो समाजनि मोजां खामानि मावोब्ला इसोरा दङ, समाजनि मोजां खामानि मावनोबा नोंजों हाग्रामा महिलारिया दङ। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाय सेंग्रा सिख्लाफ्रा फ्रास्ट्रेसन जानानै दङ, नोंसोरजों रावबो गैया सानो, नोंसोरजों बिपिएफआ दङ। ओंखायनो फै, नों आं मिलायनानै बिटिसिखौ बासायगोन, जोंनि फिउचारखौ जोङो सेफटि लाखिगोन। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय। क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन।
आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 6000399187 8822018193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।